खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बरायबाय दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों दिनैनि बे एपिसोडआव जोङो समनि खामानिफोरखौ जोङो माबोरै समावनो मावनांगौ बैसोजों माबोरै जोङो गोरोबहोनानै समनि खामानिफोरखौ मावनांगौ बेनि सायाव जोङो नोंथांमोनखौ फोरमायगोन आरो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै जाहाथे कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांमोना गोसोनि बाथ्राफोरखौ फोरमायो बेखौ खावलायहरनाय जाबाय जायखिजाथों बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनानै दिनैनि भिडिअखौ जागायजेननो आखायाव लाबाय रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ जे सुबुं माहारिनि सुबुंनि आयुआ बेसेबां गोलाव बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ सिगाङावनो आङो मोनसे आर्टिकेल लिरदोंमोन आथिखालावनो मानसिया 60 बोसोरल' बेबायदि मोनसे आर्टिकेल लिरदोंमन आरो बे कलायगाव दखरा फरायसा आफादनि गंसे खुगालायसि बेवहाय बेखौ फोसावनाय जादोंमोन जायखिजाथों बेवहाय फोसावनाय बे आर्टिकेलाव आङो मोननैसो बाथ्रा आङो लिरदोंमोन आंनि सासे फोरोंगिरि गोबां सान सिगाङावनो आंखौ बे बाथ्राखौ बुंदोंमोन जे जोङो मानसिफोरनि जिउखौ गुबै मोनथाम बाहागोआव राननो हायो बैसोजों गोरोबहोनानै जेरैबायदि जोङो खामानिफोरखौ मावनांगौ थिग बेबायदि सायाव सोनारनानै मानसिनि खामानिफोरखौ मोनथाम थाखोआव राननो हायो बेनिनो गेजेराव जोङो गुबैयै जोंनि बयनिख्रुइबो गोनां समफारिया जाबाय फरायसा सम एबा स्टेज अफ लार्निं बे स्टेज अफ लार्निंआ जोंनि जागायजेनो उन्दैयाव जोङो एलपि स्कुलावहाय थांनाय समनिफ्राय जोंनि इउनिभार्सिटि एबा डिग्री लानाय सम बे बोसोर बैसोसिम जोंनि बे स्टेज अफ लार्निंआ सोलिबाय थायो दा हमना ला 6 बोसोर बैसोनिफ्राय हमनानै 25 to 30 बोसोर बैसोसिम जोंनि स्टेज अफ लार्निं बे समफारियाव जोङो जायफोर सोलोंनांगौ बाथ्रा बे सोलोंनांगौ बाथ्राफोरखौ जोङो जेब्लाबो सोलोंना लानांगौ मोजाङै सोलोंना लानांगौ बेनि उनावनो फैबाय जोंनि स्टेज अफ आर्निं एबा आरजिनाय सम बे आरजिनाय समा जागायजेनो जोंनि 25 एबा 30 बोसोर बैसोनिफ्राय 60 एबा 65 बोसोर बैसोसिम आप टु रिटायारमेन्ट जेब्ला जोङो फरायसा समावहाय मोजाङै सोलोंनानै लाबाय बाथ्राफोरखौ जोंनि जायफोर क्वालिफिकेसन जायफोर डिग्री जाय डिग्रीफोरखौ नांगौ जोंनो बे डिग्रीफोरखौ मोजाङै लाबाय लानायनि उनावहाय जोङो आरजिनाय समावहाय जोङो जायफोर खामानिफोरखौ जोङो मोननांगौ बे खामानिफोरखौ मोननो हायो थिग बेनि थाखाय बे मोननै स्टेजजों सोमोन्दो दङ बेनि उनावनो लास्ट मोनसे स्टेजआनो जाबाय भुग खालामनाय एबा भुगिनाय सम स्टेज अफ एन्जयिं अर स्टेज अफ साफारिं बे स्टेजआ जागायजेनो आफ्टार रिटायारमेन्ट 60 एबा 65 बोसोर बैसोनिफ्राय आप टु थैनाय समसिम बे स्टेजआ सोलिबाय थायो थिग बेबायदि जोंनि स्टेजखौ जोङो मोनथाम बाहागोआव राननो हायो दा फरायसा सम फरायनाय सम बे समफारियाव जोङो जोंनि खामानिफोरखौ जेब्लाबो मोजाङै मावनानै लानांगौ आरो बे समाव जुदि जोंनि खामानिफोरखौ जोङो मोजाङै मावनानै लाया अब्ला जोङो नेक्स्ट स्टेज आरजिनाय समावहाय जेब्लाबो जोङो मोजाङै पारफर्म खालामनो हाया जोंनि जायफोर पार्ट्स बे पार्ट्सफोरखौ जोङो लाइफनि ड्रामा बे सेक्सनाव जोङो मोजाङै दिन्थिफुंनो हाया पारफर्म खालामनो हाया बेनि थाखाय जोङो फरायसा समावहाय मोजाङै जेब्लाबो पारफर्म खालामनांगौ फरायसा समाव जोङो मोजाङै पारफर्म खालामबासो जोङो आरजिनाय सम बा स्टेज अफ आर्निंआ मोजां पारफर्म खालामनो हायो बेनिफ्राय बे मोननै समफारियाव जुदि जोङो मोजां पारफर्मेन्स दिन्थिनो हायो बे मोननै समफारियाव जुदि जों मोजाङै खामानिफोरखौ मावफुंनो हायो अब्ला जोंनि लास्ट स्टेज बे लास्ट स्टेजआव जोङो भुग खालामनो हायो लाइफखौ जोङो एन्जय खालामनो हायो आरो जुदि जोंनि फार्स्टनि बे सिगांनि मोननै समफारियाव जुदि जोङो मोजाङै खामानिफोरखौ मावा गोसो होनानै खामानिफोरखौ मावा अब्ला जोङो बे लास्ट पार्ट बेवहाय जोङो मा खालामनो गोनां जायो साफार खालामनो गोनां जायो जेब्लाबो जिउआव दुखु दाहाजों बुंफबजोबो जोङो सिगाङाव मावबोनाय खामानिफोरखौ साननानै उन दाहा खालामनो गोनां जायो थिग बेबायदि जोङो बे समावहाय भुगिनो गोनां जायो जोङो थैनाय समसिम बेबायदि भुगिनानै थानो गोनां जायो जेब्ला थैलाङो मानसिया बेनि उनावसो बिथां भुगिनाया जोबलाङो बेनि थाखाय जोङो जेब्लाबो बैसोजों गोरोबनानै जोङो समनि खामानिफोरखौ समावनो मावफुंनो थाखाय सोलोंनांगौ अब्लासो जोङो जिउआवहाय साक्सेस जानो हायो जोङो मानसि महरै जोनोम लानायनि जिउआ अब्लासो जोंनि जाफुंसार जायो बेनि थाखाय जोङो खावलायनो लुबैगोन आङो गोबां फरायसालि बिथांमोनखौ नुदों जे बिथांमोना समनि खामानिफोरखौ बैसोजों गोरोबनानै जेब्लाबो समनि खामानिफोरखौ समावनो मावफुङा
बेखिनियावनो आङो नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा शेयार खालामनो सानदों आङो जेब्ला हाइ स्कुलाव फरायगासिनो दं आंजों सानैसो लोगो दंमोन बिथांमोना फरायनाया मोजांमोन नाथाय मा जाबाय खनसे टेस्ट एग्जामाव फेल जानायनि उनाव बिथाङा टटेलि फरायनायखौनो बाद होबाय बेनि उनावहाय दासान्दि बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै बेनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ जागायजेननायाव बिथाङानि जिउआवहाय जायफोर जानांगौमोन बेफोरखौ बिथाङा धंस खालामनानै लाबाय गावनि जिउखौ बिथाङा गावनो धंस खालामनानै लानाय बायदि जाबाय बेनि थाखाय आङो खावलायनो लुबैगोन जायफोरा जिउआवहाय खनसे खननै फेलें जादों नोंथांमोना जेब्लाबो ट्राइ खालामलां नाजालां नोंथांमोना जेब्लाबो नाजालांगोन सानसे नङा सानसे नोंथांमोना जाफुंसार जानो हागोन जिउआवहाय जाफुंसारनो थाखाय जोङो जेब्लाबो ट्राइ खालामनांगौ जोङो सिगाङाव दसे खन्थाइ फरायनो मोन्दोंमोन ट्राइ एगेन एन्ड एगेन if you fail once थिग बेबायदि मादोंमोन खन्थाइ आं बावगारबाय नोंथांमोना बे खन्थाइखौ फरायनो मोन्दों जानो हागौ जायखिजाया नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ जों शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि बेनिफ्राय माबाफोर गोनां बाथ्रा जुदि आं शेयार खालामनो हादों होननानै सानो नोंथांमोना जाहाथे कमेन्ट सेक्सनाव फोरमायो आरोबाव लोगोसे जोंनि जायफोर गुबुन भिडिअस दङ बेफोरखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनो बे भिडिअसफोरावबो जाहाथे नोंथांमोना थांनानै कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायो बेखौ खावलायबाय जोबथारनायाव जोंनि दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावनानै जोंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय